फैसा होनो नागिराखै ओरैनो माने सुनानै गावसोर लानो नागिरदों माखासे কোনো আমি এলাও নকৰিম যদি প্রুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মারিছে একেদকলে পুরা মানে জেলত যাব गामिनि जोंनि माखासे मेलेमजिबिफोरजों बा पलिटिक्सनि बाथ्रा एबिसि मिथिनाय मानसिफोरजों जों सावरायनानै मा स्ट्रेटेजि लागोन जों बेखौ सावरायनाय जादों खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारावथि थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आं दिनै नोंसोरजों शेयार खालामलायनो थाखाय भिडिअ लानानै फैदों मोनब्रै भिडिअ एक नाम्बारावनो जोङो नैबे हाग्रा बिफाननि मन्थ्रिनि सायावहाय जों भिडिअखौ सावरायलायनाय जागोन दुइ नम्बरावहाय जोङो नैबे आरोबाव सेकेन्ड हाग्रा बिफाननि मन्थ्रि गिबिनि जाय इउपिपिएल नि समावहाय हाग्रा बिफाननि मन्थ्रिमोन बिनि बुंनायनि सायावबो जोङो माखासे खोनासंनानै बाथ्रा सावरायलायनाय जागोन तीन नम्बरावहाय प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन सारि नम्बर यानिखि जोबनायावहाय मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मा हख्रावबायगासिनो दङ बिनि सायावबो जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय सावरायलायगोन बे समावहाय रायजो राजा नोंथांमोना हाग्रा बिफाननि मन्थ्रि जेम्स बसुमतारीनि रावखौहाय खोनासंग्रोलानो जाबाय ৰেঞ্চৰ আণ্ডাৰত যদি এনেকুৱা অপেনকৈ গছ কাটি আছে তেনেহলে আমি বিটিচিত মই এক্সপ্লেনেশ্যন কল কৰিম যি ৰেঞ্চ অফিচাৰে আছে তাতে এক্সপ্লেনেশ্যন কল কৰা হ'ব মই এতিয়াই মানে ডিএফঅক মানে ফোন কৰি আছো ক'ত কি হৈ আছে কিন্তু এতিয়ালৈকে মই অৱগত এই গছ কাটাটো মই অৱগত হোৱা নাই গছ কাটাটো নিষেধ আৰু আমাৰ জীৱ জন্তু মাৰাটো একেবাৰে নিষেধ একেবাৰে কোনো আমি এলাও নকৰিম যদি প্রুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মারিছে একেদকলে পুরা মানে জেলত যাব আমার লগত কোনো কনসিডার নাই যি পার্টিরে হোক কোনো কনসিডার নাই আপুনি যি রিপোর্টটো দিছে ভালে হয়েছে মই এতিয়াই চেক কৰি আছো ৰূপসী এইটো স্পেসিফিক যদি জায়গাটো কাৰ কি ৰেঞ্চত পৰে মই এতিয়াই চেক কৰি দিম কিন্তু আমাৰ নলেজত মোৰ নলেজত এতিয়ালৈকে আহা নাই गोसोआव लाखादो रायजोफोर रावखौबो कनसिडार होनायाव गैया बेबायदिनो बै समावहाय फुंखा बसुमतारीया गुलिनि शिकार जानांदों जों बेखौहाय रोखा मिथिखाबाय दिनै क्लियारलि बिथाङा ससियेल मिडियायाव फिननाय होखाबाय दे रावखौबो कनसिडार होआ हमनानै लांगोन जेलाव हरगोन यानिखि जेलावहाय मा खालामा बियो खुनु बेयावहाय जोंहा बुंनो हानायनि जोंहा जेबो माने पावार गैला आरो ना जेलाव हरबाय होनबाथाय बे जेलारफ्रा मा खालामासै हयथ' गुलिजों उरायहोनोबो हासिगौ आरो ना थिग बेबायदिनो थांनाय समफोरावहाय फुंखा बसुमतारीनि जिउआ बेबायदिनो जोबनानै थांदों दिनैनि बाथ्राखौ जोङो आन्दाज नायोब्ला ना आन्दाज खालामोब्ला आरो जोङो बिनि जेम्स बसुमतारीनि बाथ्राखौहाय खोनासंनानै आन्दाज खालामोब्ला बेबायदिनो फुंखा बसुमतारीनि जिउआ जोबनानै थांदों बेनिखायनो दिनैसिमबो बिथाङाबो न्याय मोनाखै जों बेखौहाय मिथिगौ रायजोफोर दानिया नैथियाव खोनासंबावदो आरोबाव सिगांनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि रन्जित बसुमतारी सारा मा बुंबावदों नोंथांनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों 35 लाख बिटिआर बासिदिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे दुलाराय आसामजों लोगोसे मुलुगनां जेरावबो गोसारनानै थानाय साफ्रोमबो बर'फोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय राजखान्थिया डेम'क्रेसियाव आप एन्ड डाउनआ जाखायो जेननाय देरहानाया थाखायो बरन्स जोङो जुदि आगुनि जारिमिनखौ बुरखांना नायोब्ला राजा महाराजाफोराबो गावनि रायजो सालायनायाव हालामखौ सालायनायाव सासन खालामनायाव मालाबा गोग्लैसोनाय मालाबा जौगानायखौ जों नुनो मोनबोदों एनिवे इउपिपिएल दोलोआ मोनसे एक्सपिरियेन्सखौ मोननो हादों मानगिरि प्रमद बर' बिथां जोंनि आफादगिरि इउपिपिएल दोलोनि आफादगिरिनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ दाबो खोब स्ट्रं जायनि जाहोनाव जों दिनै बर'आव मोनसे हिस्ट्रि गायसननो हादों बा बिटिसिनि हालामनिफ्राय बर'ल' नङालासेनो हिस्ट्रि गायसननो हादों जे साथाम एमपिखौ जोङो होजों रायजो सभायाव सानै आरो लक सभायाव सासे एमपि जों दैथायहरनो हादों जाय जोंनि बर'नि जारिमिनाव बे रुजुथावै मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो बेखौ लानानै दिनै बिटिआर बासिया इउपिपिएल दोलोल' नङा साफ्रोमबो 35 लाखनि गेजेराव
नियार एबाउट 90+% सुबुङा दिनै गोग्गानाय फैदों आरो UPPL दोलोआ दाबो खोब स्ट्रं थाखायो बबेबा मोनसे खादायाव दरफा दरनै आलु गेसावा थाखायो बेफोरो आलु गेसावखौ बोखारना गारनाया बिगोमानिबो दायित्व दङ प्लास बे खादानि आलुनि गेजेरावनो बबेबा आलुआ मिथिंगाखौ सहायनो हायियाव गोथां महर लानाय गाब गानायखौबो जों नुनो मोन्दों बेफोरबायदि गाब गानाय पलिटिशियान जोंनि गेजेराव थाखायो आरो बेफोरबायदि साफा सानैया जाफ्लायबाय दं खिन्थु ओभारअल जोङो जुदि दुलाराय बिटिसिखौ नायोब्ला बा आंनि समस्तिनि दिनैनि जा नोंथांमोननि गेजेरजों थांफानानै रायजो राजाजों सावरायलायनाय हाबाफारि बेफोरखौ नायोब्ला आगोलनि जे जोंनि UPPL सापर्टार दङ 14 नं चिरां दुवारावथ' UPPLखौ फेजेननो हानाय खुनु बाथ्रायानो फैनो हाया मानोना दाबो जों UPPL दोला देरहानो हाखादोंमोन गतिके बेवहाय गोग्लैसोनायनि बा नार्भास जानायनि बाथ्रा गैखाया खिन्थु सरकारा BPFनि आखायाव फैनाय हिसाबै बयबो दा आबाद बायदिसिना हाबा हुखायाव बेस्थ' नंखायनो जानो हागौ BPFआ जोंखौ मोनसे गोहैलो जानाय नुदों नामा बा गाहायाव फैनाय नुदों नामा होनना साननाय फैनो हागौ खिन्थु साननैसोनि उनाव बा दिनैनिफ्राय जों फ्रम टुडे अनवार्ड जों बेखौ स्टार्ट खालामबाय जे जों जे जाकजमक खामानिखौ मावलांसिगोन बिथांमोननि जा खामानिफोर थांनाय 10 मासाव जा मुगैथावना 22टा इन्सिडेन्ट बेफोरजों लोगोसे बिथांमोना मा मावदों मा कारापसन खालामदों एभ्रिथिं जोंहा इन डिटेल उइथ प्रुफ जोंनाव दा माखासे प्रमान दङ बा रायजो राजानि सिगाङाव लांनो गोनां जोंहा खामानिफोर दङ बेफोरखौ जों लानो थांगासिनो सिगां रायजोफोर जान्जिखाफ्रा UPPL पार्टिया दुर्बल जायाखै आरो UPPL पार्टिखौ फेजेननायनि मेन जाहोनानो जाहैबाय मेसिन आरो आसामनि हिंसा आरो भारत सरकारनि नायनो हायै नैबेयावहाय UPPLआ जेनदों बेखायनो UPPLनि सोद्रोमा UPPLखौ सापर्ट खालामग्रा साफ्रोमबो जान्जिखाफ्राब्लानो जाबाय फैबाय थानाय समावहाय जोङो नाजाबावनांगोन आरो बेल' नङा नाजालांबाय थानांगोन समाजखौ फोसाबनो थाखाय ना बेबायदि दोरगोथि दिनैबो नांलायनाय गाबोनबो खमलायनाय समफोरबो बुदलायनाय बेफोरबायदिजोंहाय संसारा माब्लाबाबो गोजोन जाया बेनिखायनो साफ्रोमबो नार्भास जानो नाङा UPPL पार्टिया गसंख्रां जान्जिखाफ्रा जेरै रन्जित बसुमतारी सारा बुंदों माखासेखौथ' बुंबावाखिसै बियो हयथ' इयुनावहाय बुंनो हागौ दिनै UPPL पार्टियाबो सिरि मोननानै दंफिनो बिसोरबो ओरैनो एब्रेनानै थायाखै मिथिबायना नुलांगोन रायजो राजाफ्रा BPFआ माबायदि अबस्था जालांगोन नोंथांमोनाबो नुलांगोन बे समावहाय प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदों खोनासं रायजोफोर बिथांखिनि बाथ्रा जोंना जाबाय UPPLनि बादि अमा मिशन बोरमा मिशन दाउ मिशन मैखुन मिशन बिदिनि खोथा गैया जोंना उद्देश्यआ मा BTCखौ जौगाहोनांगौ मिशननि बाथ्रा गैया बे बड'फानि सिमां जोंना बेखौ फुलफिल खालामनाय जे बर' हारि गेरेमसा हारि दानांगौ दा गेरेमसा हारि जानोबा जोंनि गथ' गथायखौ जों सोलोंथाइ होनो हायाबा सोरबा बेफारि मानसिखौ बेफारि खालामनो जों एनकारेज खालामनो हायाबा जोङो बोरै गेरेमसा हारि जानो बोरै आदर्श BTC जानो ओंखायनो बेरेखा दोलोआ गावसोर मा मिशन लादोंमोन गावसोर फेल जालांबाय गावसोर फेल जानायखौ मास्टारखौ दाय होबा जानाय नङा होमबा सासे टिउसन मास्टारखौ टिउसन लाबाय मेट्रिकआव अंक'आ लाथिख' जाबाय दा बेखौ टिउसन मास्टारखौ दाय होगोन ना गाव फरायैखौ दाय होगोन बिथांमोनहालाय दा बिदिनो जादों UPPL सरकारा बिथांमोनहा जेबो माने मोनसेबो मिशन साक्सेस खालामलांनो हायाखिसै बरंसो थगायलांबाय बिथाङा माने बुंदोंमोन सुपार 50 खालामनानै डक्टर इन्जिनियार खालामलांगोन बासिराम बर'नि नामाव फेल'शिप होगोन मागोन होननानै रावबो होलाङाखिसै दिनै सुपार 50नि नामावबो रायजो राजाफोरखौ थगायलांबाय फरायसाफोरखौ थगायलांबाय दाउ मिशन अमा मिशन होननानै फैसाफोरखौ लुथिनानै जालांबाय दिनै नलेज फेस्टिभेलनि नामाव दिनै माने ISPL गेलेनायनि नामाव दुरान कापनि नामाव कौटि कौटि थाखा बिथांमोनहा लुथिनानै जालांबाय प्रहलाद ब्रह्म दुनायनि थगायसुला दुनायनि गाज्रि बाथ्रा बुंनानैहाय मा होनो ससियेल मिडियायावहाय बाथ्रा फोसावग्रा अमाफ्राम दाउफ्राम नांलायानो जेबो एजेन्डा नाङानो स्किमबो नाङानो बेबायदिनो BTCखौ जौगाहोलांगोन माबायदि मा होनना बुङो खर'नि मानसि बेलाय प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजा नोंथांमोन बेबायदि एजेन्डा नाङिखाय गैयैखायनो स्किम नांलायैखायनो जेबो फान्ड गैयैखायनो BPF सरकारा दिनैनि समावहाय जायखौनो मोजां मोनो बेनो 1.5 लाख होदों जायखौनो हामजादों बेनो 4 लाख होदों नाथाय बेबायदि बेसेबांसिम होगोन बिसोरलाय हा आरो बे फैसाया सोरनि
रायजो राजानि ना सोरनि ना गावबा गावनि पकेटनि बिनि फिननायखौ होब्रा बिपिएफ सरकारा गावनि उदै फिसिनायनि थाखाय सरकार सलायो इउपिपिएल सरकारा रायजोनि उदै फिसिनायनि थाखाय सरकार सालायो दाउ फार्म बानायनाय अमा फार्म बानायनाय इन्डास्ट्रि गायसननाय बेफोरो गासैबो रायजो राजानि थाखायनो मोजांनि बाथ्रा नाथाय बिपिएफनि थांखिया प्रहलाद ब्रह्मनि उदैखौ सुफुंनाय कास्टम बसुमतारीनि उदैखौ सुफुंनाय सोरबा सासे लिडारनि उदैखौ सुफुंनाय सोरबा सासे एमएलए नि उदैखौ सुफुंनाय सोरबा सासे एमसिएलए सोरबा सासे मेम्बार चेयारमेननि उदैखौ सुफुंनाय बेसो बिपिएफनि सरकारनि खामानिया मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन सोर साबेसेनो होदों आरो सोर साबेसेया बेबायदि सापर्ट मोनगोन दिनैनि समावहाय उइदाउट स्किम जुदि स्किम मोनसेबो फान्ड गैयाब्ला अब्ला सोर साबेसे फरायसाफोरनोहाय बिसोरो आखाइ आखाइ फैसा केस लांनानैहाय सोरनोबा 1.5 लाख सोरनोबा 2 लाख सोरनोबा 3 लाख सोरनोबा 4 लाख बेबो इकुवेल नङा आलदा आलदा एमाउन्ट माखासे एमाउन्टआ प्रहलादमोननि आखायाव माखासे एमाउन्टआ फरायसाफोरनि आखायाव बेफोरबायदिलाय बोरैथो सोलिनांगौ जाखो रायजो राजायाबो एसे बिजिरनानै नायदो दाना बेबायदि जाया अब्लालाय रायजो राजानि फैसायानो जोबस्रांजोबगोन माथो माखौथो डेभेलप खालामनाय रायजो राजायालाय आसरित दै रायजो राजा नोंथांमोन एसे सिन्था खालाम बिपिएफनि सालायनाय सरकारखौहाय जोबनायाव मिस्टार मेम'रेन्डाम मा बुंदों ससे खोनासं बिगा हा बावजों आवग्रिनानै दङ दाग नाम्बार 256 बे हाखौ जोङो 2000 निफ्रायनो माने 2000 सननिफ्रायनो जोङो दखलाव दङ बिराद हाग्रा दंमोन बेखौ एवस्रां मास्रां जोङो खेथि मावदों बेनि उनाव जोंनो नैबे आइअसिएलनि एमप्लयिफ्राबो 1.5 लाख थाखा हरनानै जोङो रबार बागान खालामदोंमोन मोनसे समाव 2009 आव खालामदों बेनि उनाव माखासे मानसिफ्रा गोसो गाज्रिफ्रा मोसौ सोनानै बेखौबो जाहोजोबबाय बेनि उनाव दा फैनानै जों दै माइ गायो बेसर फोयो खेथि मावो दा उनाव मा जाखो जोंनि हाखौ सेनो नागिरदों माखासे थिखादारफोर कन्ट्रेक्टारफोर स्टेडियाम बानायनोनो दा मैया जोंनाव हाग्रा एवफैदों जोंनि नैबे बाउन्डारि सिङाव हाबनानै बिनिखाय जों दा सहायनो हायाखै बिनिखायनो जों मिडियाफोरनि सिगाङाव खावलायनाय थाबाय बेबायदि मिस्टार मेम'रेन्डाम आयं कन्ट्रेक्टारफ्रा माखासे मानो अफिस न' लुनो थाखाय हा नागिरफैदों होननानै बुंदों हाग्रा एवफैदों होननानै बुंदों नाथाय बे हाग्रा एवफैनायावहाय जि जायगायाव हाग्रा एवफैदों बे एरियानि एमएलए आनो मोनथिया जाहैदों अब्ला सोरथो न'खो बिसोरखौ सोरथो न'खो मण्डल जों खोनादोंमोन बै समाव मण्डला 2.5 कथा हायावनो 50,000 60,000 फैसा बिदों होननानैहाय जोङो खोनादोंमोन दिनै बेबायदिनो मण्डला नैबे मेम'रेन्डाम आयंमोन होख्रावनाय बायदि बेबायदिनो रायजो राजाफोरनि हाखौहाय सेनो नागिरदों बेबो बर'नि हाखौल' हारसाफोरनिखौ नङा बेनि मेन जाहोनानो जाहैबाय बर'खौ नासयनाय मेल्ला बर'फोरनि जायगायावहाय इलिगेल हाबसननानै थानाय हारसाफोरनि हा दङ दा बेफोरखौथ' बुंनो हाया आरो लायनोबो हाया दा मण्डला बेफोरखौ आसि थुनानै दिन्थियाखै मण्डला बर'फोरखौ नासयनो बर'नि हाखौसो आसि थुनानै दिन्थिदों बेनिखायनो बेफोरबायदि जाथाया सोमजिगासिनो दङ रायजोफोर बेराफारसेथिं सरकारा नाया बिदियाव गोसो होआ बेनो नांगौ खालि फैसा आरो गाद्दि बाखि जेबो बर' हारिनि थाखाय बेहा सिन्था गैया खुगायाव दङ सिन्था नाथाय गोसोआव गैया सिन्था बेनि थाखायनो बेफोर जाथाया जानो मोनदों दा मोनसेबो प्रब्लेम सल्भ खालामना होनाय जों नुवाखै बिपिएफ पार्टिनिफ्राय अब्ला माबायदि अबस्था जालांगोन बोसोरसेयाथ' थांखाबाय 4 बोसोर दंबावो ना बे 4 बोसोराव माबायदि अबस्था जालांगोन बिपिएफनि अबस्थाया नोंथांमोना नायलांबाय थादो रायजोफोर गोजोनथोंसै अब्ला दिनैनि भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि